गुफुं देहाखौ बाङाइ खालामनो थाखाय द' आदबखौ नाजाव। बेयो गुफुं देहाखौ बाङाइ खालामनायाव मदद होनो हागौ। सानफ्रोमबो थाबायनाया देहाखौ गाहामै लाखिनायनि गोरलैसिन राहाफोरनि गेजेराव मोनसे। बबेखानि, बेनि नेमफोरखौ गोख्रोङै फालिनायाबो जोबोद गोनांथार। सुलुंनि बायदिब्ला थाबायनायनि द' नेमफोरा देहाखौ गाहामै लाखिनायाव मदद होयो। द' नेमफोरा जोंनि थाखाय माबोरै मुलाम्फा गोनां जानो हागौ बेखौ आबुङै मिथिनानै लानि। आथिखालनि मुखुब जिउ खुंनायाव गावखौ फिट लाखिनाया मोनसे जोबोद जुजिनो गोनां खामानि। मोनसे बिजिरसंनायनि बायदिब्ला सानसेयाव 30 मिनिटल' थाबायब्ला बिखानि बेरामफोरनि खैफोदखौ 35% बाङाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे नोंथाङा जिमाव थाङालासे लिरथायखौ बाङाइ खालामनो हागोन। बे आदबा जोबोद जादुआरि आरो मुलाम्फा गोनां। बेनि हेफाजाबजों नोंथाङा साननैसोनि गेजेरावनो गुफुं देहाखौ खमायनो हागोन। बे आदबनि मुङानो जादों द'। बेखौ उनसंनानै नोंथाङा गावखौ फिट लाखिनो हागोन। बेयाव नोंथाङा फुंनि 6 रिंगायाव 60 मिनिट आरो मोनाबिलिनि 6 रिंगायाव 60 मिनिटनि थाखाय थाबायनांगोन। फुंनि 6 रिंगायाव थाबायनायनि माखासे जुनिया मुलाम्फाफोर दं। थाजिम बाराव हां लानो आरो साननि थाखाय मोनसे मोजां सुर थि खालामनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। बेजों लोगोसे नोंथाङा 6 मिनिटनि वार्म आप आरो 6 मिनिटनि कुल डाउन खालामनांगोन। बेखौ 30 सानसिम फालिनानै नोंथाङा नोंथांनि लिरथायखौ जोबोद बाङाइ खालामनो हागोन। 60 मिनिट थाबायनायजों देहानि मेजेमखौ खम खालामनो आबुं सम मोनो, जायजों बिखा आरो समफ्लखौ गाहामै लाखिनो हागोन। बेनिखायनो थाबायनायखौ जिउ खुंनायनि सानफ्रोमबोनि रुटिनआव सोफानांगौ। गुफुं देहाखौ बाङाइ खालामनो थाखाय द' आदबखौ नाजाव। बेयो गुफुं देहाखौ बाङाइ खालामनायाव मदद होनो हागौ। सानफ्रोमबो थाबायनाया देहाखौ गाहामै लाखिनायनि गोरलैसिन राहाफोरनि गेजेराव मोनसे। बबेखानि, बेनि नेमफोरखौ गोख्रोङै फालिनायाबो जोबोद गोनांथार। सुलुंनि बायदिब्ला थाबायनायनि द' नेमफोरा देहाखौ गाहामै लाखिनायाव मदद होयो। द' नेमफोरा जोंनि थाखाय माबोरै मुलाम्फा गोनां जानो हागौ बेखौ आबुङै मिथिनानै लानि। आथिखालनि मुखुब जिउ खुंनायाव गावखौ फिट लाखिनाया मोनसे जोबोद जुजिनो गोनां खामानि। मोनसे बिजिरसंनायनि बायदिब्ला सानसेयाव 30 मिनिटल' थाबायब्ला बिखानि बेरामफोरनि खैफोदखौ 35% बाङाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे नोंथाङा जिमाव थाङालासे लिरथायखौ बाङाइ खालामनो हागोन। बे आदबा जोबोद जादुआरि आरो मुलाम्फा गोनां। बेनि हेफाजाबजों नोंथाङा साननैसोनि गेजेरावनो गुफुं देहाखौ खमायनो हागोन। बे आदबनि मुङानो जादों द'। बेखौ उनसंनानै नोंथाङा गावखौ फिट लाखिनो हागोन। बेयाव नोंथाङा फुंनि 6 रिंगायाव 60 मिनिट आरो मोनाबिलिनि 6 रिंगायाव 60 मिनिटनि थाखाय थाबायनांगोन। फुंनि 6 रिंगायाव थाबायनायनि माखासे जुनिया मुलाम्फाफोर दं। थाजिम बाराव हां लानो आरो साननि थाखाय मोनसे मोजां सुर थि खालामनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। बेजों लोगोसे नोंथाङा 6 मिनिटनि वार्म आप आरो 6 मिनिटनि कुल डाउन खालामनांगोन। बेखौ 30 सानसिम फालिनानै नोंथाङा नोंथांनि लिरथायखौ जोबोद बाङाइ खालामनो हागोन। 60 मिनिट थाबायनायजों देहानि मेजेमखौ खम खालामनो आबुं सम मोनो, जायजों बिखा आरो समफ्लखौ गाहामै लाखिनो हागोन। बेनिखायनो थाबायनायखौ जिउ खुंनायनि सानफ्रोमबोनि रुटिनआव सोफानांगौ। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन।
डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTEC प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTEC प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। Bachelor of Design आरो Master of Design आव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, Physics, Mathematics, Chemistry आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTEC आरो MTEC नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।